दिनै रबिबार मदुलपुर मुनि गामियाव हाथाय जायो। गोजान गोजान गामिनिफ्राय फैयो मानसिफ्रा बेफार खालामनो। बे बाजारावनो सासे बुरि मानसियाबो ना फानफैबाय थायो। मानसिफ्रा बिखौ सन्देह नोजोरजों नायो, मानोना बियो गामिनि उनथिंजाय थानाय रोजा गिदिर अरनबारिथिंजायनिफ्राय सानफ्रामबो थांलाय फैलाय खालामबाय थायो। बिथिंजाय रावनिबो न' गैया आरो न' लुनोबो हाया जिब जुनारनि थाखाय। मानसिफ्रा सोंब्ला बुङो बिनि न'आलायनो बे अरनबारिखौ बारब्लानो मोनो। नाथाय बे अरनबारिखौ बारनो 5 घन्टासो नांखायो। नै सोमदोन नायहरलाय, बै बुरिया फैलायबाय। बिथिंजायथ' न' बां गैया, मानोथो थांलाय फैलाय खालामबाय थायो बेलाय? औलै, आरो बिनि नाखौ नायलाय, एथ'ग्राब दाजा दाजा सानफ्रामबो बबेनिफ्राय ना मोनबोबाय थायोलै बियो। एसे थाल लानांगोन बेखौ। बै बुरिनि नाया थाब-थाबनो जोबो, गिदिर गिदिर आरो बेसेनाबो गुबुननिख्रुइ खम। बुरिया नाखौ फानजोबनो हाब्लानो जेरावबो नेथ'आलासेनो हाग्राथिंजाय हाबलाङो। रैमालिया बुरिनिफ्राय लाबोनाय नाखौ संनानै जानायसै। नाथाय जानाय लोगो लोगोनो रैमालिया हायाव जलदब गोग्लैना थाबाय। दसे उनाव सासे मोदाया बिरै बिरै रैमालिनि न' फारसे फैबाय आरो रैमालिखौ थिखांना लांबाय आरो रैमालिनि दरजायाव लाइजाम गांसे सिथाबना गालांबाय। अखानायै फुङाव रैमालिनि न'आव मानसिफ्रा ज' जाबाय। सोमदोना लाइजामखौ फरायनानै नायबाय। जेबो जायाखै रायजोफोर, रैमालि आब'आ बिमायनि न'आव थांदों। सप्तासे उनाव फैफिनगोननो। दे बयबो गावबा गाव खामानियाव थांलायदो। बुरिया सानफ्रोमबोनि बादिनो ना लानानै फाननो फैबाय आरो बेलासे फानखांना हाग्रा फारसे थाबायलांनायसै। गामिनि मानसिफ्रा बुरिनि सायाव सन्देहआ बारानिफ्राय बारा जाबाय। बुरिनिफ्राय ना लानानै जाय जायो बियो हायाव जलदब जलदब गोग्लैयो आरो बिखौ सासे मोदाया बिरै बिरै लानानै थाङो, लोगोसे दरजायाव लाइजाम गांसे सिथाबना गालाङो। सोमदोन आरो बिरखाङा फुरा सन्देह खालामबाय बुरिखौ। बिनि नाखौ जाय जायो बिनो अखानायै गोमानानै थायो आरो लाइजाम लिरना गालाङो उमुकाव थांदों होननानै। सोमदोन आरो बिरखाङा थिरांथा लाबायदि माबा मोनसे खालामनो। बिसोर सासे मानसिखौ बुरिनिफ्राय ना बायना लांनाय नुबाय। हनै सोमदोन, बै मानसिया बुरिनिफ्राय ना बायना लांदों। थौदो बेखौ नाखौ जानाङा बुंहैनोसै। नाङा र' बिरखां, जोंनो बैखौसो नांगौ जाय गामिनि मानसिफोरखौ खावनानै लांगासिनो। जों बै मानसिनि खिथु खिथु थांना जमनांगोन, अब्लासो गाहाय दायनिगिरिखौ हमनो हागोन। सोमदोन आरो बिरखाङा मानसिनि खिथु खिथु थांबाय आरो हराव नाखौ संना जानायखौ नेबाय थाबाय। मानसिया नाखौ संना जाबाय, जानाय लोगो लोगोनो हायाव गोग्लैबाय। दसे उनाव सोमदोन आरो बिरखाङा नुहरबाय मोदाय सासे मानसिनि न' फारसे बिरबोगासिनो आरो मोदाया दरजायाव लाइजाम गांसे सिथाबना मानसिखौ बिरनानै लानानै थांबाय। सोमदोन आरो बिरखाङाबो मोदायनि खिथु खिथु खारलांनायसै। मोदाया बिरै बिरै हाग्रा गेजेरनि दन्दर मोनसेयाव हाबलांनायसै। सोमदोनजों बिरखांजों सिरि सिरि हाबलांनायसै। सिङाव हाबनानै जायखौ नुहैबाय बिसोर सानैनि जिउआनो जेन देहानिफ्राय ओंखारना आरो हाबफिनबाय। मोदाया मानसिफोरखौ लाबोनानै गावबादि मोदाय बानायगासिनो। बे मोदायानो बाजाराव बुरि मानसिनि महर लानानै ना फानहैयो आरो नायाव मुलि सारना लाङो। जाउनाव जाब्लाथाय मानसिफ्रा थैहाबो आरो बियो हराव मानसिखौ थिखांना लाङो। आरो साननैसोल' र', बे गामियाव आंनिनो खोथा बादि सोलिगोन। आंनि सान्थ्रिफ्राल' थियारि जाथों। गासै सुबुं माहारिखौनो सासन खालामगोन आं। आंनि सान्थ्रिफ्रा थियारि जाब्लानो गाग्लोबहैगोन मदलपुर गामिखौ। बिरखां आरो सोमदोना जोबोर गिबाय आरो बिनिफ्राय खारलांबाय। रथ'निं, जों मिथिखाबाय नों सोर। नों बेयाव मुलि होनाय नाखौ जाहोनानै मानसिखौ हराव थिखांना लाङोना? दायनि बुरि, माबार माबार नों हमना दोननाय मानसिफोरखौ हगार, नङाब्ला मा खालामगोन नोंसोर मानसिफ्रा? जोंथ' हाया, नाथाय नोंबो हागोन।